धन्यबाद होग्रोबाय बाथ्रा जाहैबाय जोंनावहाय दा मोनसे माने बुजिलायनो एसे माने मा होनो बेखौहाय गावजों गावनो माने खायसे होनो बड'लेण्ड खायसे होनो दुवारान्चल जों मानि जुनै दुवारान्चल प्रदेशखौ बिनांदों बड'लेण्ड मान बिया दा बेफोरखौ लानानै जोङो मोनसे क्लियारिफिकेसन खेंफोरथि होनो नागिरदों जे बड'लेण्डआ मानो जों बियाखै मानो दुवारान्चलखौ जोङो लानानै आवगायगासिनो दङ बाथ्रा जाहैबाय बावैसो सिगां जनिंथि खाथार सारा एक्स बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिथाङा फंसे बाथ्रा होनलांदोंमोन दा जोंनि बर' मानसिफ्रा बेखौ मा बुजिखो मा बुजिदिया जों बुजिला बिथाङा होनदोंमोन जे आर्टिकेल 2(3)आवहाय जे रायजो दाग्रा दफा नम्बर बे आर्टिकेल 2(3)आव ट्राइबेल बिलागुर करने एको कथा लिखा हुआ नाय होनना बुंदों बा लिखा नाय दा बे खोथाया सैथो बे खोथाया सैथो जे आर्टिकेल 2(3)आव ट्राइबेलफोरनि मोनथायनि जेबो एखुथायै लिरनाय गैया दा बे बाथ्राखौ बड'फानि उनाव बिमानि रावै गुवारै बुजायनानै होनो जुनै बर'फ्रा माने मावरिया गथ'फोर बादि जानानै थाबाय जिखिया जा खायसे बुजिनो नाजादों बाथ्रा जाहैबाय आर्टिकेल 2(3)आनो जाहैबाय नोंनिया आलादा रायजो इउटि दाग्रा दफा बेवहाय एखुथायै ट्राइबेलफोरनि बा नन ट्राइबेलनि बा सोरनिबा जाथि कमिटि बिसोराव जेबो बाथ्रा लिरनाय गैया बिनि इन्टारप्रिटेसनानो जाहैबाय इन जेनेरेल इनक्लुसिभलिसो दा बड'लेण्ड सोदोबा लिंगुइस्टिक बेसिसआव बड'लेण्डब्लाबो बिनि इन्टारप्रिटेसना बे जे बियो एक्सक्लुसिभलि मोनसे बड'फोरनि मोनथायखौ एक्सक्लुसिभलि एखुथायै मोनथायखौ बुजायो दा जों बेखौनो होनदों जुदि आर्टिकेल 2(3)आव ट्राइबेलफोरनि जुनै बा ट्राइबेलफोरनि एखुथा भाबैहाय जुदि मोनथायनि आलादा रायजो इउटि मोननायनि बाथ्रायानो गैयाब्ला भारत सरकारा जोंनो बोरै आलादा रायजो दानानै होगोन मानोना बर' राभा खासि जयन्तिया गार' मिसिं लालुं कसारि बेफोर ट्राइबेल सोदोब दा बे ट्राइबेल सोदोबखायनोथ' जोंनो माने बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल होदों बा नोङो राभाफ्रा ट्राइबेलखायनोथ' राभा हासं होदों थारमाने 6 सिडुल संबिधाना आलदा आरो आर्टिकेल 2(3)आ आलदा बिनि डिफारेन्सखौ बुजिनांगोन बिनि पार्थक्यखौ बुजिनांगोन जे ट्राइबेलफोरनि जुनै मा मोनथाय दङ बियो 6 सिडुलावल' दं 6 सिडुल काउन्सिल माबायाव 6 सिडुल संबिधानाव दा बे 6 सिडुल काउन्सिलनि जोबथा राजमुखुदानो जाहैबाय ट्राइबेलफोरनि मोनथाया बयनिबो जौसिनानो जाहैबाय सिंहासना 6 सिडुल एरिया बिनि गोजौ गैला जायनि जुनैनो 27 जानुवारि 2020आव जोंनि बिनिया ट्राइबेल सोदोबखाय एक्सक्लुसिभलि ट्राइबेलफोरनि मोनथायखौ एखुथायै बिनायखाय बे जिनिसखौ कमप्रेहेन्सिभ फाइनाल सल्युसन टु दियार डिमान्ड्स होननानै लिरदों नोंथांमोननि बिनाय बड'लेण्ड सोदोबा जे दिनैनिफ्राय फाइनाल एन्ड कमप्रेहेन्सिभ टु दियार डिमान्ड्स होननाय बाथ्राखौ लिरना हरदों दा बे बिथिङै नोंथांमोना नायनो हागोन मेघालया 1952 अट'नमास काउन्सिल मोनदों खासि जयन्तिया गार' हिल्सआ 6 सिडुलाव हाबखांनायनि उनाव जेब्लानाखि बिथांमोननि इउटि आलादा रायजो मोननो लुबैदों बिथांमोना गावसिनि बिमुंखौ दोनथ'लायनानै एक्सक्लुसिभलि खासि जयन्तिया गार' हिल काउन्सिलखौ दोनथ'लायनानै मानोना आर्टिकेल 2(3)आ ट्राइबेलनि खोथा लिराखै दा बे आर्टिकेल 2(3)खौ फल' खालामनायनि जुनै बिथांमोना इनक्लुसिभलि मेघालया बिमुङै बिथांमोना रायजोखौ दानानै लानांगोन बे मथे मेघालया माने जोमैनि रायजो एबड अफ स्काइ मेघालया माने बादलगि निवासि बा रायजो एसामिसाव बुंनो थाङोब्ला मेघर रायजो बर'नि बुंनो थाङोब्ला जोमैनि रायजो बे रोखोमैसो इनक्लुसिभ सोदोबै जायो जेनेबा बर'फोरनियावबो ट्राइबेलफोरनाव इनक्लुसिभ सोदोबफोर दङ जेरेखम हमना लादो क'क्राझार चिरां जमदुवार नारखोबिल थुक्सिबिल बाथाबारि गयबारि औवाबारि बेफोर सोदोबफ्रा इनक्लुसिभ दा बेखौ खालामालासेनो जोंना बड'लेण्ड जेब्ला बिनो थांबाय बियो बड'नि अधिकारखौ एखुथायै मोनथायखौ बुजायो बड'लेण्ड माने मा बड'लेण्ड हा बड'लेण्ड रायजो बड'लेण्ड गासिबो दा बे रोखोम अधिकार माने प्राप्त खालामनो थांनायावहाय एक्सक्लुसिभ जानायाव जोंनि जे डिमान्डआ 27 जानुवारि 2020आव फाइनाल एन्ड कमप्रेहेन्सिभ लिरजादों लोगोसे जाहैबाय नोंना बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआथ' न'खर रायजो सोरजिनायनि बाथ्राखौसो होनलांदोंमोन जे लामाजों थाङोब्ला जे न'खर रायजो सोरजिनायनि सिमाङा जाफुङो बे लामाजों जेरैखियालाबो सोलो बोलो बाहायनानै जोबथा सोलो बोलो बाहायनानै
जेरैखिब्लाबो न'खर रायजोखौ सोरजिनांगोन दा ओंखायनो जों होनदों नैबे दुवार ओनसोल कनसेप्टआ हिस्ट्रिकेलि लिंगुइस्टिकेलि कालचारेलि बियो इनक्लुसिभ बेखौ गासै जाति भाषा धर्मनि मानसिफ्रा अबजेक्सन होनो हाया बा एक्सेप्ट खालामनो हायो दा बेबादि रोखोमैब्लासो दिल्लीया आर्टिकेल 2.3 मथे एक्सेप्ट खालामो मानोना आर्टिकेल 2.3 1956 आवनो एमेन्डमेन्ट जादों 7 दा एमेन्डमेन्ट होनो दा एखुथायै मोनसे जाथि हारिनि जुनै आरोबाव जुदि एक्सक्लुसिभलि एमेन्डमेन्ट खालामनानै सोरनोबा गोदान रायजो दाना होनांगौब्ला दानि गोदोनि 500निबो बांसिन फ्रेन्चनि स्टेटफोरजों लोगोसे आरो बिभिन्न भारतनि 1500निबो बांसिन लिंगुइस्टिक लाइननि सुबुं माहारिफ्राबो दावराव जाफाजोबगोन बे बिथिङै भारतआ मालाबाबो बे रोखोमै आलादा एक्सक्लुसिभलि रायजो दानानै होनो हाया दा ओंखायनो जों बुंदों नैबे दुवार ओनसोल प्रदेश बा डिजिपिनि जे कनसेप्ट बेनो थार लामा दिल्लीसिम सहैगोन आरो जोंनि मोनथाया थाबनो जाफुंगोन मानोना नोङो बे सोदोबा इनक्लुसिभलि गासै जथाय हारि माहारिखौ लानानै आवगायनो हानाय मोनसे दल धन्यबाद बे खोथाया बे कुइसना बिराद मोजां जादों सोंनाया बाथ्राया जाहैबाय बिथांमोननि जे कामतापुर बा कुचबिहार रायजोजों डिमान्ड खालामदों बेयो सैथोथा दङ बिथांमोना 1949 नि 8 आगस्टनि मार्चार बिथांमोना मोनसे समाव कुचबिहारा माने प्रिन्सलि स्टेटमेन्ट नायला बे प्रिन्सलि स्टेटआ मोनसे समावहाय भारत स्वाधीन जाखांनायनि उनाव 1949 आव मार्चार जादों दा बे ग्राउन्डआव बिसोरो बिदों आरो बै समाव बिसोरनि सिक्रेट पर्जायनि मोनसे होनाय जायोमोन प्रिन्सलि स्टेटफोर जायफोर सामिल जायो भारतजों माने सिक्रेटनि मोनसे रायजो होनाय जायोमोन दा बे ग्राउन्डआव खिन्थु जे बिसोरो प्रिन्सलि स्टेटनो बे समाव मार्चार जानायाव जलपाइगुरि डिस्ट्रिक्टखौल' सामिल खालामना होनाय जागोन होननानै बेबो खोला पार्टखौल' सामिल खालामना होनाय जागोन लिरनाय दङ खिन्थु आनलिमिटेड गलपारा गोदोनि डिस्ट्रिक्टखौ जे सरजाबगोन होननाय 1949 आव लिरनाय गैया दा बाथ्राया जाहैबाय जोंनाबो नैबे दुवार ओनसोलजों प्रटेस्ट बिनाया बिसोरनिया 28 आगस्ट 1949 जोंना जाहैबाय 8 आगस्ट 1949 दार्जिलिंआव मार्चार जादों जोंना 20 दिन सिगां बिसोरनि सिगां बे हाया दुवार्सनि गोजा बे हालामा खिन्थु बेखौहाय सिगां बड'लेण्डबो होनामोन उदियाचलबो होनामोन दा राजबंशी भाइफ्रा बे ग्राउन्डआवनो होनगासिनो दङ बे कामतापुरनिसो हा मानोना नोंसोरो जोंनि हायावसो दा लुनानै दङ बा बे गासै एलेखा जोंनि होननाया दा ओंखायनो होनदों जोङो उदियाचलजों बा बड'लेण्डजों कनसेप्टजों बे दानि कुचबिहार बिनाय जायफोर कामतापुर रायजो बिनानै दङ बिथांमोनखौ जोङो बादा होनो हाया बड'लेण्ड कनसेप्टजों खिन्थु दुवार्सनि हालामजों दुवार्सनि जे लेगेसि दङ जोंनाव मोनथाम दलिल दङ लेगेसि 1865 1910 1949 बिथांमोनाव दङ खालि 1949 आव एग्रिमेन्ट जानाय मोनसे लेगेसि बेखौ लानानै बिथांमोना गोदान रायजोखौ बिगासिनो दङ दा ओंखायनो होनदों जोङो दुवार ओनसोलनि बे दुवार प्रदेश कनसेप्टजोंल' बिथांमोनखौ जों होबथानो हायो